खुलुमबायखा रांसानि ताखकताय बुसं नरक सालब्रुम ब्रुमनो कगावाय टीवी चैनल नो नायटंमन बागै तै लगेरि तंमन बागै नरकनो आनि खापांनि हामसांमा तै खुलुमो याफारु दिनि किसिसा नरक बागै कक्तमा काहाम तुइ फाइक्या हयतो नरक अ कक्तमा काहामनो नरकनि याफाव मोबाइल टंखांकेबा नरक खोना बायखेना तै नुबो नुबायखेना हाइफानो बाक्सा बाक्सा खोनापानो बा सावि मानफानो बा नुफानो ता आबनो सामुंग थेपाना रोंगिया हाइकेबा बाहायके सामुंग थेपानाय अबनो बुदिक माया हाइकेबा चाबुइ माया ngैतङै मानो अबनि बागैनो आं तिनि नरं थानिओ आबनो तै सराय सरायकेनो सावि खोनारेनाय आबनो निनि थानि बाहायके सामुंग थेपानाय ते आयं तै नों बाहायके खसा खंनै इनकाम कारिवै तबुइ मानाय अबरनो तैनो तिनि नरबाय किसिसा सबाय सुग्रुबै कक सालायनाय जों ताबुक जत बरंनो याफाव मोबाइल टंखा हिंके बाक्सा रोंमारि सागत टंखा हिंकेबा हायनो आसुगै टंगिया हा यूट्यूब चैनल खुलगै आयं तै खसा खंनै रां आजिलाय दंगो तै बाक्साबा यूट्यूब चैनल खुलगया हिंके इंस्टाग्राम हायगो फेसबुक खुलगै आयं तै खसा खंनै तामसो लाफानंतुं ताम बुरि फानंतुं दिनि इनकाम खालाय दंगो সেই রকম অমহাইনো তাবুক ইউটিউব ইনস্টাগ্রাম তে ফেসবুক অমহাই সেরকম কাইসা এপ কতাল তাবুক সিনি ভারত হাকতর হাইকেবা ইন্ডিয়া सिनि अ इन्डिया वो काइसा लॉन्च नानी थांगै दंग रांसानि ताककताय बुसं अ एप नि बुमुंखा बिली एप आबंखा चाइनिज हाइकेबा चाइनानि काइसा यूट्यूब ताबुक जों सिनि इन्डिया वो जों ताबो यूट्यूब नो जों व्यवहार खालाय दंया दा हा फेबा अबो हंकाय अ बिली एप हंखा अबो चाइनिज हाइकेबा चाइनानि तरफ थेके ताबो काइसा बिली यूट्यूब चैनल नि काइसा ताबुक लॉन्च नानी थांगै दंगो सिनि भारत हाकतरब फियाबा सिनि भारत हाकतनो कारै गोबांमा अयन कांट्रि रगो आबो लॉन्च खालायजाखा जों कक्तमानि बिसिनि साइमाखा जापान नगो आबो लॉन्च खालायजाखा फियाबा नरक ब ट्राई खायनायदि सिनि अ इन्डिया वो आबो लॉन्च दा खालायजाखा नरक प्ले स्टोर थांगै बिली हिनि सार्च खायनायदि तमुनो लॉन्च खांखांके सिनि अ भारत हाकतरब अ बिली एप नो लॉन्च खालायजाखांकेबा नरक प्ले स्टोर तै थांगै अबनो अबमुनो सि सार्च खाय नाहाकांकेनो आबो फायनाय ओंखाय बिली एप बो आबो काइसा यूट्यूब चैनल हायनो रांसनि ताककताय बुसं आयंतिबो जों ताबो जेमन जों ताबो यूट्यूब चैनल खुलगै जों भिडिअ दावै मोनेटाइज र खायै जों खालायमामा हाय सै रकम न अ बिली ताबो एप लॉन्च नानी थांगै दं माने आयंतिबो जों यूट्यूब चैनल जों अकाउंट खुलगै जों यूट्यूब जों भिडिअ दावै सामुखलाय दंमा हायनो फेबा अ बिली एप तैबो जों ताबो अकाउंट खुलगै आयंतिबो जों यूट्यूब चैनल जे भिडिअ दावै जों इनकाम खसा खंनाय आजिमा हायनो ताबो अ बिली एप तैबो जों अकाउंट खुलगै जों खसा खंनै इनकाम आजोय मानाय रांसानि ताककताय बुसं फियाबा अ बिली एप ताबो पुइलावनो सिनि भारत हाकतर लॉन्च खांखांके फियाबा आबो यूट्यूब चैनल नि स्लाइ फानो दाक्तिनो नों कलाय साके इनकाम खालाय मानाय तामनि हिंके नरक जतन साइमान खाना बसकां 2027 नि होइते यूट्यूब चैनल नि काइसा गाइडलाइन बेलायखेनो करा सक्तङै फायका जों आगिओ 1000 सब्सक्राइब ते 4000 घंटा वाच टाइम फुल कंप्लीट खायखांकेनो जों मोनेटाइज खालायमानो फियाबा फाइनाय बसकां 2027 नि होइते 1000 सब्सक्राइब नों सुबुं मानफानो ते 4000 घंटा वाच टाइम नों सुबुं मानफानो फियाबा नों ते मोनेटाइज नों खलगै मालिया तामनि बागै हिंके गताल काइसा यूट्यूब गाइडलाइन नि राइडा चालू खालायरिमान बागै
তাবো নों মনিটাইজ খাইনা থাকা হাंके 1000 সাবস্ক্রাইব তৈ 8000 ঘন্টা ফুল ওয়াচ টাइम नों सुबुंना नांनाय हायसारा तै नों यूट्यूब चैनल कताल खुलकबानो नों मनिटाइज तै खालायमालिया तै शॉर्ट वीडियो हंकाय 1000 साबस्क्राइब तै 20 मिलियन views नों सुबुं मायाखाय नों तै मनिटाइज यूट्यूब चैनल तै खुलगमालिया फियाबा अबनि सोलाय ताबो अ बिलिबिली एप नि कायसा तमुनो सिनी इंडिया बारा हाकतरो लॉन्च जों थाका हंके आबो यूट्यूब चैनल नि स्लाइ फानो बेलायखेनो फेमास हाकेबा बेलायखेनो क्लाइस हाके नों आयंतै अर्निंग नों खालाय मानाय तामनि हिंकांके नों पुला अकाउंट खुलका हंके न आयंतै भिडियो रिखा हंके न फियाबा आबो पुलावनो मनिटाइज आबो खुलक जागै थांनाय हाँ आजागा कोनो क्राइटेरिया टंगलाक 1000 साबस्क्राइब नांनाय फो 4000 घंटा वाच टाइम नांनाय फो अमा हाय सिस्टेम टंगलाक नों बिलिबिली वो अकाउंट खुलका हंके न फियाबा नों भिडियो दाखांके न आबो बिनि आपने न मनिटाइज सुरुंगै थांनाय मनिटाइज सुरुंगै थाका हंके नों आयंतै अर्निंग खक्सा खंनै सालब्रुम न नों इनकाम खालाय दं मानसिनाय अमनो रांसानि ताखुताय बुकसं बेलायखेनो अबो कायसा तमुनो सिनी भारत हाकतरो अ बिलिबिली एप चालुं खांके जों यूट्यूब चैनल जे जों भिडियो दावै जों यूट्यूब खुलगै ब्लॉग बा विभिन्न जों जानजानि कैटेगरी खायै जों अकाउंट खुलगै जों रां खरसा खौनो आजि तंमा हायनो आ बिलिबिली एप तैबो जों अमा हाकेनो सेम जों अकाउंट खुलगै रां दाक्तिनो जों कलायसके आजिउइ मानाय ओंखाय अबनि बागैनो रांसानि ताखुताय बुकसं नरक अ बिलिबिली एप न नरक तमुनो नरक मानै तका हंके बा नरक प्ले स्टोर तै नरक सार्च खायै नरक इंस्टॉल खायनो हारमानि जागुलो नरक तमुनो अकाउंट खुलंनानै रोंगिया बा भिडियो रक एंतै आपलोड खायनानै रोंगिया हंके नरक अ भिडियो नि कमेंट बॉक्स कमेंट खायदि आं हायनो हायते वैसा नरक न नेक्स्ट भिडियो बाहायके अकाउंट खुलंनाय तै अ बिलिबिली एप न बाहायके नरक व्यवहार खायनाय तै आयंतै बाहायके अकाउंट खुलंनाय तै अकाउंट खुलक पुरु तामो निन बागै कागज पत्र बा डकुमेंट नांनाय तै बाहायके भिडियो आयंतै आपलोड खायनाय अबरंनो तै आं नरक तेवसा हायनो हाय सबाय सुग्रबै क्लियर खाय सानानि बागै आं हायनो हाय अ भिडियो न आं सनामै तुबै फायनाय रांसानि ताखुताय बुकसं हायके आमसंग नंग सितुं नरक खाख्लायो बुजिबाय खेना तै सामाय खेना ओंखाय नरक पुलिनसिं पाइथाक जरा आनो लगिरि तंगन बागै नरक हायनो हायते वैसा पाइथाको जतन न हामबाय याफारो।